Sri Aizio Onsaya Pat Committee. Ini godan. Ini godan. Ini. Jangan awak bikunja dengan bikunja. Sampai. Ini bikunja. Ini huan. Hello guys, nice sih. Lah di mana? Saya nggak beri lah guys. Sekolah beri berapa nih? Hello, bilang lah kayak tadi gitu. Jadi kamera lah. Hello guys, nice sih. Lah di mana? So hello friends, welcome back to my channel and welcome my video. So नोंथांमोनखौ बे आंनि फिसा चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसे बे आंनि भिडिअआवबो नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था। लोगोफोर जों जोंनि बिबाजैमोनजों दानानै दोननाय फानावहाय दिनै ज' जालायनो नागिरदों। बेनिखायनो जोङो दा थांनो नागिरदों आरोना बेयाव। ओमफ्राय नै सानैयाबो बिसोरबो जोंनिनो ग्रुपनिनो नालाय ओंखायनो जोङो दा थांनोसै। ओमफ्राय लोगोफोर आङो बारा भिडिअ लाफेरा ओमफ्राय दिनै गोसो जानानै लानो लुगैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थुदो लोगोफोर। जोंहा बुरै लागाय सिख्ला लागाय मिथिं जानो नागिरदों। माबा असाइस बाजाइस होनलाबायो नायलाय थैगोनसो। इसेबो माबा होआ हेफाजाब खालामा माबा बायग्लि होयोसो गोसोखौनो। मिथिं जाग्राफ्रा नै जोंना लोगोफ्रा ग्रुपनि लोगोफ्रा मोजां गाननाय दख'नाफ्रा। जोंहा बुरैफोरबो सिख्लाफोरबो नै मिथिं जानो नागिरदों ग्रुप दालायनानै। नानि मिनि मिनिथाराबा गथ'आ। फैदोंना मादों होनगोन बियो दानि। माबाबाय फिसा लिरनांगौमोन बिदि होनदों। कम्पिउटारा बुखांबाय नटिसआ। लाय आं फरायनो मोनसे नोंसिना आइनो नटिस होलायला। मिथिसार बिलाइ नै लासै एफा गिदिर नोंसोरबो होनासैबा आंहाबो दासो गोसोआव फैबायना। बिदिनो बानायोना आंबो लिरथारनांगौ साननानै नै कार्तिक मासनि लादोब्रा पास नाबा 3 2-3 लादो। कार्तिकनि बेसे लागोन? कार्तिकनि 1निफ्राय लादो नङाबा जानाय नङा। 19 आसिनि 1निफ्राय माबा कार्तिकनि 1निफ्राय 5 थारिख। बिमायालाय बै आबैना नोंसिनि आबैनिया